गोबाव साननि उनाव आङो दिनैहाय मोनसे भिडिअ लाबोनाय जाबाय। भिडिअनि टपिक्सआनो जादों थारैनो बर'फोरा बिजेपिआव हाबनाया बिजेपिआव हाबनानै खामानि मावनाया गोरोन्थि जादों ना थारैनो बियो सोलोगोरानि खामानि ना बियो मोजां जादों। स' बे मोनसे टपिक्सनि सायावनो आं दिनैनि बे भिडिअखौ बानायनाय जादों। आंनि माखासे साननायफोरखौ आं बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो सानदों आरो माखासे जायफोर वेल विजार बा जायफोर सांग्रां सुबुं बिथांमोननि माखासे ससियेल मिडियायाव बुंनाय कमेन्ट्सफोरनि सायावबो आङो कुइसन खालामनो नागिरदों बा नोंथांमोननिफ्राय एन्सार लुबैदों बा आंनि जिथु साननाय बेखौ आङो बुंनो नागिरदों। थारैनो जोंनि मानसिफ्रा बुंगासिनो थायो दि बिटिसिआव जायफोर बर'फोर बिथांमोना बिजेपिआव मानो हाबदों, बिजेपिआव हाबनानै जोंनि बिटिसिखौ धंस' खालामनो नागिरदों नामा बायदि बायदि बाथ्रा बुंगासिनो थायो। स' बेफोरनि बेलायावनो आङो मोननैसो बाथ्रा बुंनो नागिरदों। थारैनो बिटिसिआव बिटिसिनि बर'फोरा बिजेपिआव हाबनाया गोरोन्थि जामारदों नामा? बिटिसिआ 2003 मायथाइयाव दाजादोंमोन। गोबां बर' जोहोलाव जोहोलावजोफोरा गावनि जिउखौ बावसोमनायनि थाखाय, सेक्रिफाइस खालामनायनि थाखाय आन्दलननि गेजेरजों जि मोनसे गावखुंथायारि गोहो मोनदों बिटिसि 6 सिडिउल काउन्सिल, बे काउन्सिलखौ थारैनो बर'फोरानो सालायनांगौ बा बर'फोरानो दैदेननांगौ। बे मोनसे बाथ्राखौ लानानैनो जोंनि माखासे मानसिफ्रा गोबां ससियेल मिडियायाव दान्थे-बिदान्थे जागासिनो थायो। थारैनो नंगौ बाथ्राया जे मोनसे गावखुंथायारि गोहोखौ जों गोबां दावहानि गेजेरजों, गोबां सुबुंनि बलिदाननि गेजेरजों जों बेखौ मोनफुंनो हादों। बे 6 सिडिउला, बे बिटिसिआ मुंख्लंफोरनि बिहोमा दङ, मुंख्लंफोरनि थैजों दाजानाय। नाथाय दुखु गोनां बाथ्राया बेसो जे जितु जों भारत हादरनि सिङाव दङ आरो भारत हादरा मोनसे संबिधाननि गेजेरजों सोलियो। जेब्लानो इलेक्सन फैयो, बे इलेक्सनाव भारत हादरनि जेसेबांखिनि नेसनेल पलिटिकेल पार्टिसफोर दङ बिथांमोना बे काउन्सिलाव बा जायखिजाया भारतनि जायखिजाया इलेक्सनाव बाहागो लानो मोन्थाय दङ। आरो बे हिसाबैनो देग्लायबो जिथु बिटिसि इलेक्सन जानो थांगासिनो दङ, बेवहायबो दायो बिटिसि, बिजेपि, कंग्रेस, रायजो दल बा स्टेटनि जिमानखिनि पार्टिसफोर दङ, भारतनि जिमानखिनि नेसनेल पार्टिसफोर दङ, बिथांमोना कन्टेस्ट खालामनो थियारि जादों, जानजि खाफ्रादों। दा बे बेलायाव गोबां रायजो राजाफोरा बुंगासिनो दङ बर'फोरा बेवहाय मानो हाबनांगौ, बर'फोरा बिजेपिआव मानो हाबनांगौ। कुइसना बेनोल'। दा थारैनो बर'फोरा बिजेपिआव हाबनायनि उनाव बे बिजेपिआ बिटिसिखौ सासन खालामनो सुबिदा मोनगोन नामा? एक नाम्बार कुइसन। आरो बर'फोरा जुदि बिजेपिआव हाबाब्ला बे बिजेपिआ बिटिसिखौ सालायनो सुबिदा मोननाय नङा नामा? थांनाय 2020 मायथाइनि जिथु बिटिसि इलेक्सन जादोंमोन, बे बिटिसि इलेक्सनाव साबेसे बर' भटार्सफोरा बिजेपिनो भट होदों आरो साबेसे बर' केन्डिडेट्सफोरा बिजेपिनि जानानै इलेक्सन गेलेदों। स' बेफोर गासै बाथ्राखौ जुदि जों बिजिरना नायोब्ला नुनो मोनो खोब खम बिबांनि बर' भटार्सफोरा बिजेपिआव बाहागो लादों बा बिजेपिआव भट होदों, बा खोब खम भटार्सफोरा बा केन्डिडेट्सफोरा बिजेपिनि जानानै इलेक्सन गेलेदोंमोन। अब्लाबो बिथांमोना 9टा सिट देरहानो हादोंमोन बिटिसिआव। थारैनो बिटिसिनि जिथु भटार्स रायजो राजाफोरनि जुदि नाम्बार्सखौ जुदि जों साननो थाङोब्ला, बर'खौ गारनानै गासै भटार्सफोरखौ जुदि जहै खालामोब्ला बिथांमोननि भटनि जिथु नाम्बार्स गोबां बुरजा जानानै थाहैयो। बे बेलायाव जुदि जों नायनो थाङोब्ला नुनो मोनो जोंनि गेजेरावनो, बर'फोरनि गेजेरावनो जाय बिटिसिखौ बर'फोरानो खुंनांगौ होननानै बुंगासिनो दङ, बे बर'फोरनि गेजेरावनो दिनैहाय बिपिएफ थासेयावबो इउपिपिएल दानानै होबाय। माखासे बर'फोरा बिपिएफआव दङ, माखासे बर' भटार्सफोरा इउपिपिएलआव दङ। बेनि उनाव नै मैया दाखालि बावै एपिबि अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड होननानै मोनसे गोदान राजखान्थि हान्जा दाबावबाय।
बिनि उनाव आरो PRP माबा माबि माने फिसा फिनला राजखान्थि हान्जाफोर दङ जायफोर माने गैथ्राब्लाबो बबेबा मोनसे समस्थियाव 500,000 भटखौ माइनास खालामनो हानाय माबा मोनसे बिथांमोनाबो गोहो गैया नङा थागोन। बिनि उनाव थाहैबाय भटार्स पार्टी इन्टारनेशनेल। बिनिफ्राय जोंहा इन्डिपेन्डेन्ट माने इलेक्सन गेलेग्रा माखासे केन्डिडेट्सफोराथ' थाहैखाबायनो जोंनि बर'निफ्रायनो। दा बेबायदियाव थारैनो बर'फोरा बे BTCनि गोहोखौ बर'नि राजखान्थियारि हान्जाफोरा BTCनि गोहोखौ हमथाना लाखिनो हामारगोन ना? बे बिराद गिदिर मोनसे सोंलु। गोदोनि दिना गोदो जालांबाय जाय समाव BPFआ खुंथाय माने गोहोखौ सालायदोंमोन माने BTCखौ सालायदोंमोन बे समनि माने माबाया खोथाया एसे आलादा जाहैबाय। बिथांमोना खोब माने गोरायै हमथाना लाखिदोंमोन। बै समाव हयथ' UPPL बायदि बा माने बेबायदि गुबुन मोनसे गोहोगोरा राजखान्थि हान्जा गैयामोन। दा बेखायनो BPFआबो खोब स्ट्रंलि सालायनो हादोंमोन BTCखौ। नाथाय दायो BPF आरो UPPL खोब माने पावारफुल। बेनि उनाव नै अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड APB आबो माने गैयाब्लाबो खोब माने स्ट्रं माने जानानै दङ बिथांमोनाबो। माखासे बर' भटार्सफोरनि बर' भट्सखौ बिथांमोनाबो लानो हागोन। स' बेबायदियाव जोङो साननो हागोन नामा कि बर'नि राजखान्थि हान्जाफोरा माने BTCखौ सालायनो हागोन होननानै। स' बे बिराद गिदिर मोनसे कुइसन मार्क जानानै थादों। आरो जिथु राजखान्थियाव माबा मोनसे मोननाय मोनैखौ लानानै खुद्रिलायनाय थायो। दिनै बियो थारैनो जुदि बेबायदि खुद्रिलायनाय जुदि थानाङामोनब्ला जुदि जातिखौल' जुदि साननानै खामानि मावोमोनब्ला दिनै UPPLआव जायफोर माने खामानि मावगासिनो दङ खोब माने आन्दलननि गेजेरजों फैनाय नेताफोराबो माखासेया UPPLनिफ्राय रिजाग्नेसन होनायखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुगासिनो दङ। माखासेया BPFनिफ्राय रिजिगनेसन होनायखौ जों नुगासिनो दङ। सोरबा BJPआव हाबदों, सोरबा BPFआव हाबदों, सोरबा BPFनिफ्राय रिजाइन होनायफोरा ओरैजाय UPPLआव हाबदों। स' बेफोरबायदि उल्था फाल्था जालायनाया सोलिगासिनो दङ। आरो जिथु जोंनि गेजेराव जिथु जोङो जेबो खामानि दामानि गैया, साख्रि बाख्रिनि बैसोआबो हयथ' थांगारबाय। स' बेफोरबायदि मानसिफ्रा नों राजनिति खालामाब्ला बोरै सोलिनो? स' बेनिबो मोनसे खोथा, बेनिबो मोनसे कुइसन फैबाय। नों जातिखौल' नों सालायनो, जातिनि खोथाखौल' सिन्था खालामनो, ना नों गावनि न'खरनि खोथाखौबो सिन्था खालामनो, नों गावनि लाइफनि खोथाखौबो सिन्था खालामनो? स' बेफोरबायदि गोबां माने बाथ्रा उल्था फाल्था बाथ्राफोरा जोंनि गेजेराव सौग्राव फैबाय थायो आरो। बेबायदियाव राजखान्थियाव जाय जेरैहाय सुबिदा मोन्दों बेबायदि हिसाबै रायजो राजाफोरा बारगासिनो दङ आरो। जाय जेरै सुबिदा लानो हायो। स' बेबायदि बेलायाव जोङो इलेक्सन टाइमाव जातिनि खोथाखौ बांद्राय साननो हयथ' गोबाङा सम थायाबो जानो हागौ। जुदिअ' बियो जातीय सेन्टिमेन्टआ बिनि माइन्डआव दङ, बिनि गोरबोआव दङ, माखासे सुबिदा असुबिदा गावनि न'खर संसारनि खोथा, गावनि धोन सम्पतिनि खोथा बा गावनि जिथु माने पार्सनेल लाइफनि खोथा, स' बेफोरखौ साननानै एखनब्ला समाव जातिनि खोथाखौ माने दोनथ'नो गोनांबो जायो गोबां मानसिफ्रा। आरो माखासे मानसिफ्रा सोलो गोनां मानसिफ्रा ओरैबायदिबो सानो दि जोङो BJPआव थानानै जुदि BJPआ BTCखौ रुल खालामनो नागिरोब्ला जों BJPआव थानानै जोंनि BTCखौ बा जोंनि हारिखौ माबायदिहाय रैखा खालामनो हायो बेनि खोथाखौबो माखासे मानसिया साना नङा सानो। जुदि कंग्रेसआ जुदि BTCखौ सालायनो नागिरोब्ला बे कंग्रेसआव थानानै बर' मानसिफ्रा कंग्रेसआव थानानै जोंनि जातिनि खामानिखौ माबायदि मावनो हायो बेनि खोथाखौबो माखासे मानसिया सानो। दा थारैनो जोङो एग्जाम्पोल हिसाबै जोंनि मानगोनां आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार बिस्वजित दैमारि सार बिथांखौनो जों बुंजायो। बिथाङा दिनै BJPआव हाबनायनि उनाव सासे स्पिकार जानो हाबाय। जोंनि बर'निफ्राय माब्ला बेबायदि स्पिकार जानो हादोंमोन? रावबो बेबायदि स्पिकार जानो हायाखैमोन। रिजिनियेल पार्टिनिफ्राय जों माब्ला बेबायदि स्पिकार जानो हादोंमोन? रावबो स्पिकार जानो हायाखै। अब्ला दिनै BTC ओनसोलनिफ्राय सासे बर' मानसिया नेसनेल पार्टियाव जइन जानायनि उनाव आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार जानो हानाया जोंनि बर' हारिनि थाखायनो बेसेबां गोग्गाथाव। जोंनि सासे बर' दैदेनगिरिया बेसेबां गोजौ मासिसिम थांनो हादों। जों लुबैयो बेनिख्रुइबो आरो गोजौसिम थांनो हायो नामा? जों बेखौसो लुबैयो। माखासे मानसिया
जातिनि खोथाखौ बा जातिनि खामानिखौ एसे आलादा रोखोमैबो मावनो नागिरो आरो माखासे बेलायाव जों साक्सेस जानायखौबो जोङो नुनो मोनो। थिग बेबायदिनो बिस्वजित दैमारि सारनि बेलायावबो बेबायदिनो जायाखै नङा जादों। बिथां बिस्वजित दैमारि सारा बिजेपिआव जयेन जानायनि उनाव बिजेपिआव थानानैनो माखासे बर' हारिनि खामानिफोरखौ बिथांमोना मावलांनायाव जोङो साक्सेस जानायखौ नुनो मोन्दों आरो बेबायदि खामानिफोरनि बेलायाव मोननैसो एग्जाम्पला जादों आसाम एसेम्ब्लियाव जेरैबायदि बर' रावखौ आबुङै बाहायनो हानाय जाबाय। पार्मानेन्ट बेयाव ट्रेन्सलेटर माने साख्रिनि पस्ट बिथांमोना क्रिएसन खालामनो हाबाय बा एपइन्टमेन्ट होनो हाबाय। आसाम एसेम्ब्लियाव माने बर' हांखोखौ लिरहोनो हाबाय। बेनि अनगायैबो गोबां बर'नि खामानिफोरखौ बर' हारिनि माखासे खामानिफोरखौ बिथाङा बिजेपिआव थानानैनो मावगासिनो दङ। स' बेखायनो आं दिनैहाय नैबे बाथ्राखौ कुइसन खालामनो नागिरो माखासे मानसिफोरखौ जे बिजेपिआव हाबनाया थारैनो जोंनि हारिनि थाखाय खहा गोनां नामा? आंथ' बेखौ बुंनो रोङा। बिजेपिआव हाबोब्ला जोंनि जातिनि थाखाय खहा जागोन आं बेखौ बुंनो रोङा। माब्लाबा जानोबो हागौ जोंनि मानसिया बेयाव थायालासिनो जुदि जोङो एक्सट्रा बिजेपिखौ जुदि साइड खालामनानै दोनोब्ला बिथांमोना जुदि इलेक्सनाव बाहागो लानानै जर जुलुम बाहागो लानानै जुदि बिथांमोना देरहालांनानै जुदि बिथांमोना जोंनि बिटिसिखौ सालायोब्ला हयथ' जोंनि खामानि मावनाय जोंनि हारिखौ प्रटेक्सन होनाय मानसि जुदि बिजेपिआव थायाब्ला बा कंग्रेसआव थायाब्ला हयथ' बिथांमोना जोंनि हारिनि समस्याफोरखौ गालांनोबो हागौ। बेफोरबायदि माब्लाबा जानोबो हागौ। स' बेखायनो आं सानो बेसेबां सैथो मिथिया बा बेसेबां माने मोजां जागोन मिथिया। स' माखासे मानसिया बेफोरबायदि नेसनेल पार्टियावबो थानानै जोंनि हारिखौ माबायदिहाय रैखा खालामनो हायो बा जोंनि हारिनि समस्याफोरखौ माबायदिहाय मावफुंनायाव बिथांमोननि खाथियाव जोंनि समस्याफोरखौ दैखांनो हायो। स' बेबो मोनसे गाज्रि पलिसि जानाय नङा नामा होननानै आं सानो बा रायजो राजाया मा सानो बे मोननैसो बाथ्रानि बेलायाव आंनि बाथ्राया बेफोर आरो बेखायनो आं दिनै बुंनो नागिरो जायखिजाया पार्टियावनो थायाथों मानो गावनि हारिनि खामानिखौल' बावगारनो नाङा बा गावनि हारिनि जायफोर समस्याखौल' बावगारनो नाङा हारिनि खहा जानाय खामानिखौल' माने मावनो नाङा। स' आं बेखौल'सो लुबैयो। जायखिजाया पार्टियावनो जोंनि बर' मानसिफ्रा बाहागो लानांगोन। जायखिजाया पार्टियावनो जोंनि बर' मानसिफ्रा रुलखौ लानांगोन। नङाब्ला इलेक्सनाव ओरैबायदि जायो माब्लाबा बर' भट लायाब्लासिनो बिथांमोना देरहालांनोबो हागौ नेसनेल पार्टिसफ्रा। आं बिजेपिनि खोथाखौल' बुङाखै। मालाबा कंग्रेसआबो देरहालांनोबो हागौ, मालाबा बिजेपिआ देरहालांनोबो हागौ, मालाबा गुबुन पार्टियाबो माने देरहालांनोबो हागौ। मोनसे पलिटिकेल पार्टिनि पावारा स्टेबल जिहेतु नङा माब्लाबा बेयाव गुबुन पार्टियाबो पावार खालामफैनोबो हागौ। स' बेखायनो माखासे बिथिंखौ नायनानै जोंनि मानसिफोरा बेफोरबायदि हानजाफोराव हाबनानै माबायदिहाय जोंनि हारिखौ दैदेनलांनो हायो बा रुल लानो हायो स' बेफोरखौ मावफुंलांनानै जोंनि हारिखौ रैखाथि होनायासो सोलो गोनांनि खामानि जागोन होननानै आङो सानो। स' बे मोननैसो बाथ्रानि बेलायाव आं रायजो राजाफोरनिफ्रायबो माखासे कमेन्ट्सखौ मोननो लुगैदों। हयथ' आंनि बुंनाया गोरोन्थिबो जानो हागौ, हयथ' आंनि साननाया गोरोन्थिबो जानो हागौ। नोंथांमोननिफ्रायबो आं माखासे साजेसनखौ लुगैगोन बे समाव। आरो नैबे जिथु जोंनि बर'नि थासारि खोब मोनसे क्रासियेल माने थासारि। बे थासारियाव माखासे लाइमोनफोराबो बिराद माने एक्टिभलि खोथा बुङो, खोब माने एक्टिभ माने जानानै बिथांमोना जुक्तिफोरखौ होयो। बिथांमोननि जुक्तिफ्राबो खोब माने पजिटिभ बा बिथांमोननि जुक्तिफ्राबो खोब माने बाख्नायजाथाव। मानोना बिथांमोना बांसिनै नेसनेलिज्म स्पिरिटखौ बा नेसनेलिज्म सेन्टिमेन्टखौ लानानैनो खोथा बुङो फेसबुकफोरावबो बा ससियेल मिडियाफोरावबो। थिग बेबायदिनो आङो माखासे खोथाफोरखौसो एनालाइज खालामनानै बेखिनि बाथ्राखौ बुंदों। आंनि बाथ्राया बेसेबां सैथो असैथो बेखौ नोंथांमोनाबो बिजिरनांगोन। नोंथांमोननिफ्रायबो आङो माखासे पजिटिभ माने कनस्ट्राक्टिभ भिउ पइन्ट्सफोरखौ आङो कमेन्ट्सनि गेजेरजों लुबैगोन। आरो माखासे बुंनो गोनां बाथ्रा थानायफोरखौ आङो नेक्स्ट भिडिअ'आव आं नोंथांमोननि गेजेराव लाबोगोन। स' दिनैहाय बेखिनि बाथ्राखौनो आङो मोननैसो बाथ्राखौ बुंनानै आं दिनै भिडिअ'खौ एसेनो फोजोबबाय। भिडिअ'खौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोन बयखौबो साबायखर बावबाय। माखासे बाथ्रा बुंनो गोनां दंबावो। भिडिअ'आ खोब गोलाव जायो, ओंखायनो आं गुसुं भिडिअ'खौ बानायलांगोन। इलेक्सननि बोथोर, इलेक्सननि बाथ्राखौनो सावरायगोन। स' बेखिनिखौनो बुंनानै आं दिनै भिडिअ'खौ एसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।